मोजां साजायदों बेखौ दिनैसो नुफैदों आंहा थिं गथ'फ्राव गेलेग्रा गथ'फोर गाखोग्रा ओरैनो हाबग्रा लुयोना डिजाइन फट' लानायनि बाल्बनो आयौ बोरै गाखोयोथाय मानसिफ्रा बिदिखौ आं गाखोनोनो हाया थिं नायनोसै र' माम्मा सान्दुं गोसायाव खामथाबजोबसिगोनहाय हा थांसै र' थांसै मानसि फैदो बेयाव आं लायनो आं बंग लायनो ओंखारो थिंनि एक्सप' हाबनोसै लायबा सना नांगौमोनहाय आंहा सना बायना लांनांसिगोन सान्दुं गोसाथार हाबग्राया बैथिंसोमोन जों इथिं फैबाय दे मामा थाबाय थाबाय दे ओइ देखाय जेजे जेजे नै जेजे दं ओइ जेजे दं कपिराइटसो खोनालागासिनो खोमाहाय सल' दामगासिनो नायलाबायदों ओरैनो नायनो र' मिउट खालामनां